आङो बेखौनो बुंगोन जायफोर हाथियार लाग्राफोर सरकारनि मोनसे थान्दै हिसाबै बिथांमोना डिउटि गोग्लैदों। हाथियार मोनदों होननानै पावार मोनदों होननानै बिमान मोनदों होननानै जानला मानला गावलाबायनायजों दिनै जानाय नङा। रायमना नेशनेल पार्कआव दाखालि जि जाथायखौ जाना थांनाय नेशनेल पार्क सिङावहाय जि बर' सुबुं सासे गावथारदों फरेस्टफोरा बिनि सायाव एबसुनिफ्राय लानानै बनसुसिम बिपिएफनिफ्राय लानानै इउपिपिएल बा गुबुन गुबुन दल संगठनफोर दिनैहाय क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्टनि डिसि सारनावहाय बयबो मेम'रेन्डाम गथायलायदों बा जाय गावनाय बिनि सायाव खास्थिखौ होनांगौ बा साजायाखौ मोननांगौ बिनि सायाव। थ' थिग बेफोरबायदिनो दाखालिहाय बिपिएफ दोलोनिफ्राय बिथां बिक्रम दैमारियाबो नुजाहैदों। थ' नुजाहैनायाव दिनै माखासे बाथ्राखौ बुंबोदों जों खोनासंनानै लानि। बावहाय आंबो बुंगोन फरेस्टारफ्रा मा हिसाबै गावदों आरो बिसोरो नैबे नेशनेल पार्कआव हाबनो मोना बेफोरबायदि मोनसे माबा मोनसे होनानै दोनोब्ला बेयाव मोजां जागोन। आरो जाय सुबुं बेक्तिफोरा दिनैहाय दंफां दानहैनाय जि जायगायाव हाबनो मोना होननानै बुङो बेयावबो जुदि हाबोबा जर जुलुम हाबोब्ला जेब्ला जाथाया जागोन अब्लाना जोंनो न्याय नांगौ माबा मोनसे नांगौ हेन टेन नांगौ बा बिदि खालामाखै मानो बेफोरबायदि मानो खालामासै अन्तत बिदि खालामबाबो जायो गावाबाबो बा बायदि रोखोम गोबां बाथ्रा बुंलायसोगारनो खुगायाव बाथ्रा बुंनो थाखाय गोरलै। गोरोन्थिया दिनै बिबो मावगोन बिबो मावगोन नंगौना नङा? गोरोन्थिया बिहाबो दं बुहुला। आं बेखौसो बुंगोन दिनै बावहाय बिदि बुंनाय लगे लगेनो नोंबो माथो इदि पक्षनिसोलै बिदि बाथ्राया ओंखारगोन। नाथाय दंफां दाननाय हाग्रा दाननाय बेफोरखौ टटेलि स्टप खालामनांसिगौ। दंफांखौ जों बर'आ जाबाय गोबां जाबाय जों मोनजायाखै जोंनि सिगां सेनियरफ्राबो जाबोदों। जाय बैसो जानानै दिनैसिमबो दङ दिनै गोबाङानो जायगा जायगा दंफां दाननानै जाबोदों। सोरबाया न'खरा मोजां सोलिदों सोरबाया दिनै दंफां दानदों न'खरानो सिलिंखार जालांजोबदों। मोनदों मा बिनि बारा सिलिंखार जादों। बबेबा बिथिङाव फेमिलिनि बिथिङाव न'खरनि फारसेयाव सिलिंखार जादों। थ' जों दिनैहाय जौगानायसो जानांगौमोन नाथाय बावहाय सिलिंखारसो जालांनायखौ जों नुनो मोनदों। सोरबा सोरबा दंफां दाननायफ्रा मा डेभेलप जादों जेबो गैया। ओंखायनो दंफां दाननाय फारसे गोजानाव थानायाबो मोजां। आरो जि जायगायाव साल दंफां दानो बे खन्द'आव लखासैबो बे फांसे फांनै साल दंफां थानायफोरखौबो जुदि दा बोखायोब्ला दानफायनानै जुदि फानोब्ला बर'नोब्ला माब्रै जानांगौ। थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बिक्रम दैमारिनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंनानै लानि। गिबियावनो आङो बे न'खरनिसिम निमाहा बिनाय थादों खारन जों फैनाया एसे लेट जादों। किसु खामानिखौ एंगारनो हायैनि थाखाय जों दिनैसो फैनो हादों। जाथायाथ' जालांबाय आरो जिउबो गोमालांबाय। दा आं बेखौनो बुंनो नागिरो सोरबाया मानिबा थाखाय दाय मावमारदोंब्लाबो जिउ फोजोबनानै सोरनिबा न'खरखौ आलाय आथानि खालामनायानो जोबथा साजा जानो हाया। दिनै मोनसे न'खरा आसखान्दा जादों। दा बिनिखायनो आं बुंनो नागिरो दंफाङा दानोब्लाबो गायब्लानो बियो रोदोमफिनो रोदोमफिनो। नाथाय मानसिनि जिउखौ जेब्ला दानगोन ना आरो बेखौ नागिरना मोनफिननाय नङा। साजाया अनेक दं अनेक साजा दं। मानिबा थाखाय जुदि गोरोन्थि मावदोंब्ला बिनि अनेक साजा दं। नाथाय दिनै जि साजाखौ होदों जों बेखौ आरो नागिरना मोनफिननाय नङा। दा बिनिखायनो आङो बेखौनो बुंगोन जायफोर हाथियार लाग्राफोर सरकारनि मोनसे थान्दै हिसाबै बिथांमोना डिउटि गोग्लैदों। हाथियार मोनदों होननानै
पावार मोनदों होननानै बिमान मोनदों होननानै जानला मानला गावलाबायनायजों दिनै जानाय नङा बेखौ दिनै जोङो रायजोनि जानानै जों बुंथारनांगोन नङा होमबा दिनै पावार मोनदों होननानै जुदि सोब समावबो गोरोन्थि मावनायफोरखौ सिलायनि गुलिजों जुदि फोजोबनो नागिरबा बे समाधान जानो हानाय नङा बेनिखायनो आङो डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ बिथांमोनखौ खावलायगोन मोनसे काउन्सिलिं नांगौ मोनसे काउन्सिलिंनि गेजेरजों बबे एरियासिम जों थांनो मोना बबे रेड जन बबेसिम थांनानै फैफिननो हागोन बेफोरनि मोनसे मोजां काउन्सिलिं नांगौ होननानै आं सानदों नङा होमबा दा दिनै बेबायदि घटनाया जोंनि गेजेराव खनसे नङा खननै नङा गले गले जानायखौ जों नुनो मोनदों जुदि बिब्दि गले गले जाबाय थायोब्ला रायजोनि गोसोआ बायगोन रायजोनि गोसोआ जेब्ला बायगोन अब्ला नोंसोरबो दिनै मोजाङै थानो मोननाय नङा जेब्ला जिउनि बदलि जिउ होननाय मानसिया जेब्ला सानखांनाय फैगोन अब्ला जानाङि जाथायफोरा घटनाफोराबो जोंनि गेजेराव जानो हागौ बेनिखायनो आं डिपार्टमेन्टनिसिम रिकुवेस्ट सेकेन्ड टाइम आरो जेन बेबायदि घटनाया जेन जाया अनेक साजा दं अनेक सरकारनि आयेन दं बे आयेनजों थां नाथाय बिदि जेन जाया बेखौ जों दिनै खावलायगोन आरो आं रायजोखौबो खावलायनो सानगोन जोंहा गामिनि मानसिफोर दङ मुरब्बिफोर दङ आदैमोन आदामोन आयंमोन जेराव थांनो नाङा होननानै जेब्ला मिथिगोन बेयाव दा थां नङा होमबा जेखौ बारनाङा होननानै सरकारनिफ्राय गोरा आयेन दं अननानै बेयाव जोंनि मानसियाबो थांनो नाङा नङा होमबा नंगौ जोंहा हाजोआ फाहाराव दंफां दाननाय लायनाय जानाय गोदोनिफ्राय दंबोयो बेखौ गारनो हायै मोनसे मालाबा जोंहा सिन्था सरसा जायो नाथाय बिनि गेजेरजोंनो जों माब्लाबा एसे आगानसे बारिनायाव जोंनि जिउआनो जुदि खहा जायोब्ला जों बिनिफ्राय मोनसे स्टेप बेक जों उनफिननानै जोङो साननो हानायबो जोंहा नांगोन नाथाय बारनायावनो जे नों सिलायनि गुलिजों गावनि सोरखौबा जिउनि सोरनिबा संसारखौ धंख' खालामनाय बेथ' जानो हाया बे जानो हाया दा बेनिखायनो खावलायदों जोंनिफ्राय जोङो मस्ट माने वेलकाम माबा खालामगोन आपिल खालामगोन बे न'खरा न्यायखौ मोननांगौ आरो जों नुनांगोन बे न्यायखौ थांना थानायाव बिथांनि न'खरा जेन बांद्राय उसुबिदायाव जेन गोग्लैया बिनि थाखाय सरकारा माबा नङा माबा मोनसे राहाखौ दिहुननानै बे न'खरनो होनांगौ बेखौ जों नोजोर होगोन जाबाय बेखौ जों नोजोर होगोन दा बेनिखाय आं खावलायदों दहाय बुंनाय बायदिनो न'खरा दुखु मोनबाय फिसा गथ' 5 इयार्सनि दङ नुबानो नों बोरैबा मोनगोन दा बेनिखाय जोंहा उफाय गैया जों बे न्यायखौ जोङो ग्रोब ग्रोब जों नागिरलांनांगोन आरो बेखौ सरकारखौ जोङो प्रेस खालामगोन सरकार जोङो खावलायगोन न्यायखौ मोननांगौ आरो जेसेबां हायो सरकारनिफ्राय जा सहायखौ बिथांमोना मोनोब्ला संसार दा जिथु बेसा गोथौ मोनसे जुरिजेननाय संसार जाबाय बेहा रावबो गैला न'खराव बे जुरिजेननायाव जेन बिनि न'खर आरो फरियाला जेन खस्थ' मोना बेखौ जोङो नोजोर होनांगोन दा बेखायनो खावलायदों डिपार्टमेन्टखौ आङो बुंखाबाय जेन सेकेन्ड टाइम आरो बेबायदि गोरोन्थि मावनो नांला आरो जोंनि रायजो राजायाबो हजाग थानो थाखाय आं खावलायगोन